24 बड'लेण्डनि साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै दिनै आं सासे बोरमा फिग्रा सासे लाइमोन बिथांजों दंफायो। बिथाङा सासे रोंगौथि गोनां सासे रोंखा राखा लाइमोन। बिथाङा ग्रेजुएसन कमप्लिट खालामनानै बिथाङा सरकारनि साख्रिखौ लामा नायालासिनो गावनि आथिङाव गावनो गसंनो माबोरै हायो बेखौ बिथाङा सानखांनानै बोरमा फिनानै बिथाङा गोबां मुलाम्फा मोननो हादों। बिथांनि मुङानो जाहैबाय अनसुमा बर' आरो आं दिनै बिथांजों दान्दिसे मोगामोगि लानो थाखाय आखायाव लादों। दा बे समाव आं बिथां अनसुमा बर' बिथांनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। दा बे समाव जिहेतु नोंथाङा बोरमा फिबाय थादों, बे समाव मा जातनि बोरमा फिसिदों आरो नोंथाङा फरायनायनि बेलायावहाय सासे ग्रेजुएसन जानानै बे खामानिखौ नोंथाङा आखायाव लाबाय, मानि थाखाय लानो गोनां जायो? एक्चुअली गिबियावनो थांनाथ' थानांगोन आरो गभर्नमेन्ट साख्रि मोननाया इजि नङा आरो जिउआव आं अराय सम लुगैयो, इन्डिपेन्डेन्ट जिउ खुंनो आं लुगैयो। जायनि थाखाय आंफोरबायदि गाहाय श्रेणिनि मानसिया मोनसे खामानि जागायनो थाखाय साबसिन राहाया बोरमाखौ आं नुदों। खारन बेवहाय कन्टिनिउ फैसा इनभेस्ट खालामनांगौ बे नङा। अमा फार्मफोराव हाइ केपिटेल नांगौ जायो। दा इस्सा खालामोबा बोरमाया 100 थाइनो गैया मानो सानसेनि दिनाव 0 कस्टआवबो माने बारहोनो हायो। दा गावनि खस्थ' खालामनायनि अनगा फिट लेभेलाव आरो दा बेखायनो बोरमाखौ आं चयस खालामदों। दा बे बोरमा फिनायावहाय नोंथाङा मा जातनि बोरमाखौ फिदों? मोनबेसे जातनि दं? बर्तमानाव मोनथाम होनांगोन। बेटेल दङ, ओमफ्राय सिरुहि दङ, बेनि उनाव ब्लेक बेंगल जोंनि लकेल, ओमफ्राय क्रस प्रडाक्ट दं। बेनि बागै मोनथाम जात नोंथाङा बेवहाय फिसिदों। दा बेबायदिहाय बबे मोनसे जातआ बांसिन मोजां? एक्चुअली बांसिन फैसाया मोनो गोदोर जादाव मोनो। बेनिफ्राय आं 3 माहा जानाय लोगो लोगोनो फिसाखौ फानो हिसाबै 3 माहानिफ्राय मासे बोरमाखौ आं क्रसखौ फान्थिफोरखौ 5,000आव फानो, फान्थाफोरखौ 7,000आव फानो आरो गोदोर जातखौ 10,000नि गोजौआव मोनो 3 माहानिफ्रायनो। थ' गोदोर जातआ मोजां होनना आं सानो। बेराफारसेथिं जोंनि मानसिफोरा गोदोर जात बोरमायाव वेदारजों एडजास्ट जाया माया बायदि धरनै बुङो, खिन्थु बिदि नङा, एडजास्ट जायो आरो एडजास्ट खालामनो जोङो हानांगोन। आङो हादों। आङो बांसिन नेचारेल भाबै आंनि बोरमाखौ दोनदों, आर्टिफिसियेलाव बारा लाबोआखै। जाय बोरमाया देहाफ्रा दुरबल, मोदोमफ्रा फिट नङा, बिसोरनि थाखायबो आङो माकय सापर्टफोरखौ होनायनि राहाखौ लायो। आरो बाखि जोंनि लकेला जिबायदि प्रडाक्ट होयो गोदोराबो बिदि प्रडाक्ट होयो। गोदोर प्रडाक्टबानो जे माने बोरमाया सिंगेल फिसा होयो बे नङा, डाबल होयो। मोजां नांदों आं। दा बे बेलायावहाय नोंथाङा जितु प्रडाक्ट खालामो, बे प्रडाक्ट खालामनाया सिजोन माबायदि सिजोनाव नोंथाङा प्रडाक्टखौ लाबोयो? आंनि सिजननि बेलायाव ओरैबायदि बुंगोन आङो, जास्ट डिसेम्बर आरो जानुवारि जाय बोथोरा माने बांद्राय थान्दा, बे थान्दायावबोल' आङो प्रडाक्टखौ दिहुननाय जाया। फिसाफोरा माने बेमार जानायनि चान्स थायो बे समायाव। थ' जाहाथे बै समायाव बोरमाया फिसा जाहैया, बे उद्देশ্যखौ बे टारगेटखौ खालामनानै बोरमाखौ बायदि सिजोनाव क्रस खालामनो गोनां जायो आरो बाखि 10 माहाया फिसाया जाबाय थायो। दा इयारलि बेसेबांसो नोंथांनि फार्मनिफ्राय इयारलि बेसेबांसो नोंथाङा रां खामायनो हायो बे फार्मनिफ्राय? आङो बांद्रायथ' हायाखै, जास्ट गावखौ सोलिनो हानाय आं बायदि नांदों। बर्तमानाव 2021आव आं दासिम जास्ट 33 ना माने 35 बेसेबांसो आं फिसा फानबाय। बेखौ फाननानै आङो 1,75,000सो फैसा मोनदों। बेखिनियानो। आरो सेकेन्ड बेस्ट आङो जुलाइ आरो आगस्ट मासाव फानगोन। दा बेबायदि हिसाबै नोंथाङा जिहेतु बोरमानियाव गोबां बेरामफोर नुजायो, गोबां लोमजानाय बायदिसिना जायो, बे समाव नोंथांनि राहाया मा मेडिकेल बिभागावहाय? एक्चुअलि समयसानि समाधान दङ। आङो फार्स्ट समायाव रोङाखैमोन आरो गोबां बोरमाया आंहा थैजादों आरो दिनैनि समायाव आङो समाधान खालामनो हादों। आरो बोरमाया बेराम जाया जों खालामनोब्ला जोङो भेक्सिनखौ ध्यान होनांगोन। दा पिपिआर भेक्सिनखौ जों होना लाथारनांगोन। बेनि उनाव सेकेन्ड भेक्सिन एफएमडिखौ भेक्सिनखौ जों होना लानांगोन। अब्लानो बोरमानि देहायाव अट'मेटिकलि बेमारा खम जायो बिदि। आरो थामथिया जाहैबाय बोरमानि देहायाव डिबार्मिं खालामथारनांगोन, पिल'नि मुलि होथारनांगोन। अब्लानो बेमारा अट'मेटिक माने 90% बेरामा जाखाया।
नुनो मोनदों नोंथांनि जिथु फार्मा दङ बेथिंहाय खिन्थु नोंथांनि जिथुनाखि बोरमा बे बोरमाखौ एकदम उदांहै नोंथाङा एगारना होदों बेनि जाहोना जाबाय नैबे समायाव फोथाराव माइ गायथ'वाखै आरो नैबे जायगायाव मियादि हा दङ 10 बिघा बेखायनो बे जायगायावनो थायो बेनिफ्राय माने उदां एगारनाय माने गुमनाय जायो आङो बोरमानि थाखाय सम थारमाने नोंथांनि जिथु बोरमानि जाग्रा आदार बै जाग्रा आदार नेचारेलि जा गांसो बै गांसोजोंनो देरो नङा होमबा गांसोजों देरो आरो बेनि बादै बायनाय माबाफोर बायनाय फिट आङो माने आं दहायबो बुंबाय आं 100% नेचारेलि होननानै बुंनांगोन जोङो बिसोरखौ एक्चुअली गांखो जानानै थांना थाखायखा जोङो बांद्राय माने आर्टिफिशियलाव लाबोया मोजां जाय बोरमाया देहाया थिग नङा बेखौबोल' आं सापर माकयफोर जाहोयो आरो होनांगौबा भिटामिन इन्जेक्सनफोर होयो जिहेतु प्रडाक्टनि सायाव नोंथांनि जिथु माबा साहिदा प्रडाक्टनि सायाव नोंथांनि सेलिं बे सेलिंआ नोंथाङा बहा खालामो मार्केटआथ' सिन्था गैया आङो अरायसम माने मोजां नांबोदों बे बोरमानि बेबहाया जेबो धोरोमजों लोब्बा गैया गासैबो धोरोमनि मानसियानो जायो बेबहाय खालामो गासैबो धोरोमनि मानसियानो बोरमाखौ फियो थ' बायग्रानि जेबो सिन्था गैया हिसाबै फाननो थाखाय नोंथांनियावहाय जेबो उसुबिदा गैया दा बे बेलायाव नोंथाङा जिहेतु बोरमा फिनानै नोंथाङा सासे गावखौनो दैदेननो हादों लोगोसे न'खरखौ दैदेननो हादों लोगोसे रायजो राजाफोरनि गोबां खामानियाव नोंथाङा मदद होनो हादों जिहेतु बोरमा होनना बुङोब्ला गोबां फुजा फाथालावबो नांगौ जाहैयो नङा होमबा बेबायदियावबो नोंथांनि बोरमाया बहुतखिनि सेल जानायखौ जों मिथिनो हायो दा बे बेलायाव नोंथांनि जिथु फिसिनाय आदब बे फिसिनाय आदबा बोसोरबेसे जाखो आङो बोरमाखौ 2018 निफ्राय फिदों बांद्राय बोसोर जायाखै ओमफ्राय सादा सिदा स्पष्ट भाबै जुदि बुङोब्ला आङो दिनैनि तारिखाव आं मोजां नांदों जे बै समाव आं बोरमा फिनो थाखाय सिद्धान्त लाफ्लांबाय आरो आं गावखौनो गाहाम नांदों आरो आङो बेवहाय इन्डिपेन्डेन्टखौ नुदों आरो आं गावनि जिउआव इन्डिपेन्डेन्टखौ लुबैयो जिहेतु लकडाउन देग्लायबो जादों थांनाय बोसोरावबो जादों लकडाउनाव जिहेतु मार्केट गैया मा खालामनानै नोंथाङा बोरमाखौ फानदों बोरमानि थाखाय जेबो सिन्था गैया माने जेबो आं फिटबो बाया बेखायनो कुरनाया बोरमानि जिथु खायद'आव बेबो माने आं बबेबा मोनसे गलायाव थांनानै बायनो गोनां जाया बेखायनो खायद'नि बेलायाव सिन्था गैया बेराफारसें फाननायनि बेलायावबो दिनैसिमबो माने जेबो उसुबिदा गैया थारमाने लकडाउनबाबो बोरमानि जिथु फाननायनि सोलिबाय थायो दा नोंथाङा जिहेतु बोरमा फिसिनानै नोंथाङा गावनो साबलम्बी जाबाय गावनि आथिङाव गसंनो हाबाय दा उननि सान रायजो राजानो नोंथाङा मा मेसेज होनो नागिरदों जिहेतु गोबाङानो साख्रिनि सायावहाय सोनारनो नागिरो Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks. बोरमा फिसिनो जेथिंबो हांखो दाउ अमा फिसिनो थ' आरो मोनसे खोथायाबो सैथो बिथांमोना जेबो बोरमानि बेलायाव अभिगता गैया बेखायनो बिथांमोननि फन खालामनाया बारा जादों आरो आङो हागौमानि हेल्प होनो नाजादों आरो होलांबाय थागोन बेखिनियानो माने साख्रिखौ जों जिहेतु मोननाया गोब्राब हिसाबै जों माबा मोनसे खामानि मावनो थाखाय नाजालांनांगोन नङा होमबा दानि जिथुनाखि उथिफुनाय लाइमोन जिहेतु नोंथाङा सासे रोंखा राखा ग्रेजुवेसन खालामनानै साख्रिनि फारसे लामा नायालासिनो गावखौ गावनो दैदेननो थाखाय नोंथाङा दा साखाफारा जादों उननि साननि मानसिफोरखौबो जायफोरा साख्रि मावनो गोसो दङ बिसोर मावगोन मोनोब्ला आरो जुदि ओरैनो दङब्ला बिथांमोननि थाखाय नोंथाङा मा बुंहरगोन बिथांमोननि थाखाय मोनोबाथ' जोबोद मोजां बहुत गिदिर समस्यानिफ्राय समाधान जागोन आरो मोनाबाथ' उपाय गैया नोंथाङा गावनि बायदि सेलेक्सन खालामनो हागोन संसारा प्रेसारजों जाया गावबा गाव सेलेक्सन खालामना लानाया मोजां आरो जुदि नोंथांमोना जुदि बोरमा फिसिनो जुदि गोसो गुदुं दङ अब्लानिया आं नोंथांमोनखौ 100% समर्थन होनो नाजागोन आङो जेसांखिनि अभिगता दङ प्रेक्टिकेलि आं नोंथांमोनजों निस्सय शेयार खालामगोन दा सोरबा जुदि नोंथां बायदि सासे बोरमा फिसिनो लुबैयोब्ला नोंथांनिफ्राय जोलैखौ मोननो हागोन ना निस्सय हागोन आङो लुबैनाय बायदि हरजोबनो हायाबो जानो हानाय खिन्थु आङो जिहेतु बोरमाखौ फाननानै एसे एनै फैसा मोननो थाखायसो फिदों हिसाबै जायफोर एसे सिगां बिथांमोनानो मोनलांगोन थेवबो थारमाने जोलैखौ हरनो हागोन अब्ला नोंथाङा नोंथांनि एसे जगाजग लानायनि नाम्बारखौ एसे बुंनो हागोन 8
8638012669 बेयावहाय गोबां रां बेयावहाय नोंथांनि राङा बेयावहाय बाहायजादों बे हिसाबै नोंथाङा बे रांखौ सरकारनिफ्राय मोन्दों ना नोंथांनि पकेटनिफ्राय खरस खालामनानै बेखौ बानायदों? एक्सुवेलि आङो सरकारनिफ्राय मोनाखै ओमफ्राय उपाय गैया थांना थानांगोन हिसाबै जे एसे एनै फैसा आं बेजों जागायदों ओमफ्राय आङो बेंकफोरावबो थांदों गोबांबार बेंकआव थांबाय आंनाव बोरमाफ्रा गासैबो इन्सुर आंनियाव ट्रेनिं सार्टिफिकेट दङ जेनोखि बोरमा फार्मनि जिथु जायगा बेजोंनिया देहा आङो बिथांमोननियाव फाइनान्सियेल हेल्प बिदोंमोन नाथाय बिथांमोननिफ्राय आं दिनैसिम मोनथ'वाखै आरो मिथिया उनाव मोनगोन मोना दा आं बुंनो जिहेतु बोरमा फिसिनायनि थाखाय अमा फिसिनो थाखाय दाउ फिसिनो थाखाय बेनि थाखाय गोबां अनसुंथाइ होनायखौ जों नुनो मोनदों सरकारनिफ्राय बे समावहाय नोंथाङा मोनाखै होननानै सरकारनि BTC सरकारनि सायाव नोंथाङा मा बुंहरगोन नोंथाङा जिहेतु सासे बोरमा फिसिग्रा मा बुंहरगोन नोंथाङा मोननो लुबैयो सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोननो लुबैयो ना मायो? आं बर्तमानाव मोनथ'वाखै आरो मोननो लुबैगोन आं मोननो लुबैयो आङो डिस्ट्रिक्टआबो आंनो थांनाय 26 जानुवारियाव एवार्ड होदों बेनिफ्राय स्टेटआबो आंनो एवार्ड होदों बेस्ट गटारि फार्मारनि थाखाय आरो आङो रिकुवेस्ट खालामगोन जोंनि गभर्नमेन्टखौ जाहाथे आंनि फार्माव नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन जास्ट एसेबाबो जे खाबु दङ आंनो होनायखौ आङो लुबैगोन जुदि नोंथांमोननि आखायाव गोहोआ जुदि दङब्ला दा बे समाव नुबाय दिनैनि नैबे लाइमोन जिहेतु सासे ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनानै बिथाङा बोरमा फिसिनानै गावनि एसेल' रांजोंनो बिथाङा फार्म खुलिनो हानायनि गोहोखौ बिथाङा बानायना लादों नाथाय बे समाव बिथाङा दुखुजों फोरमायदों सरकारनिफ्राय बिथाङा दासिम अनसुंथाइ होनाय जेबो मोनाखै नाथाय बिथाङा दिनै जिहेतु बर' लाइमोन हिसाबै जोंनि गेजेरावहाय माबायदि बोरमा फिनानै गावखौ गसंनो हायो बिथाङा जिहेतु दिन्थि हिसाबै दङ हिसाबै BTC गभर्नमेन्टनिसिम जिहेतु BTR हालामनि बिथाङा लाइमोन गोरों सासे लाइमोन बिथांनो गोबां रांनि अनसुंथाइ गोनां जादों बे हिसाबै जोंबो बुंगोन निउस 24 बड'लेण्डनिफ्रायबो बुंगोन बेबायदि लाइमोन सासेनो बेबायदि फार्म बेखेवजेननायाव फार्म बानायनायावहाय बिथांनो अनसुंथाइ होनानै उननि समखौबो जाहाथे इनकारेजमेन्ट होयो आरो बिथांनि दैदेननायावहाय जि फार्म खुलिबाय जि फार्म बेखेवबाय बियो देरहालांगोन बेनि थाखाय अनसुंथाइ होनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायदों बे दिनैनि जा बिथांनिफ्राय मोनथिनो गोनां खोथा बेखौ जोङो बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों। जिहेतु बिथां अनसुमा बर' बिथाङा जिहेतु बोरमा फिसिनानै गावखौनो देरहासार जानो हादों गावनि आथिङाव गसंनो हादों बे समावहाय बिथाङा सोरबाफोर गोसो गुदुं जानानै जुदि बोरमा फिसिनो नागिरोब्ला बिथांनियावहाय जोलैखौ मोनगोन आरो बिथाङा बुंखाबाय बिथांनि जा माने जानबुंनि नाम्बार बे जानबुंनि नाम्बारावहाय सुलाद लानानै बिथांनिफ्राय जोलैखौ मोननो हागोन होननानै बिथाङा बुंबाय आरो बेबायदिनो दिनैनि जा बिथांजों दान्दिसेनि थाखाय मोगा-मोगि बे मोगा-मोगिखौ एसेनो दोनथ'बाय आरो नोंथांनि खाथियाव फैफिनगोन उनावहाय नोंथांनि जा हाबाफारि बे हाबाफारिखौ लानानै आरोबाव सावरायबावगोन बेबायदिनो नोंथांनि जिथुनाखि थांखि बे थांखिया अरायबो जाफुंनानै हालामनि न'खरनि आरो नोंथांनि सोलिनो हानाय राहाखौ होनो हाथों अरायबो दावगानो हाथों बेखौ आसा खालामनानै दिनैनि जा मोगा-मोगि बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय।